खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैगोन बेनो सेमानो आंनि आपडेट महरै माने दा लोमजानाया माबोरै दङ बेनि बागै आङो फोरमायगोन नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबा खोनासंलांबानो जाबाय भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर बे सिगांनि भिडिअआवहाय आङो नोंथांमोननो फोरमायखादोंमोन आङो चेकआपआव थांदोंमोन होननानै दा डक्टरा आंनो आंखौ मा बुंहरखो मा साजेसन हरखो आङो बेखौनो नोंथांमोनजों फोरमायनो सानदों दा आङो इसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायावहाय आङो दा थिगैनो दङ मोजाङैनो दङ दा फिटैनो दङ आरोना आं गासिखौबो खालामनो हायो मोसानो मुसुरनो गासिखौबो हाजोबो आरोना दा जास्ट आंना मेडिसिनखौल' कन्टिनिउ खालामनांगौ दा चेकआपआव आंखौ लेंहरदोंमोन माने मास मोनथामनि उनावसो लेंहरदोंमन टाइम जाथ'वाखैमोन चेकआपआव थांफिननायनि नाथाय आङो एसे नैबेयावहाय जोंनि जायगायावनो ब्लाड टेस्ट इउरिन टेस्ट खालामनायाव नर्मेल मोननायखाय मेडिसिनखौहाय स्टप खालामनांसिगोन नामा बेबायदि गोसोआव डाउट फैबाय थादोंमोन आरो बेनिखायनो आङो चेकआपआवहाय थांदोंमोन डक्टरजों रायलायहैदोंमोन बेयावबो टेस्ट खालामनानैसो नायजाखादों माने डक्टरजोंहाय बेवहाय इउरिनजोंबो आंना प्रटिना थांफायासै इउरिनजों आंना प्रटिना निलानो फैबाय दा इउरिनजोंहाय आंना प्रटिना लिक जाला ओमफ्राय जास्ट कलेस्टेरल लेभेलाबो खमायबाय नाथाय ट्राइग्लिसाराइड्स बे लेभेला खमायथ'वाखै जाय हाइ जानानै थायोब्ला हार्ट एटाक अर स्ट्रकनि चान्स थायो दा कलेस्टेरलनि लेभेला खमायबाय 166 जाना दं नामाथाय दा 166 फैबाय सिगां कलेस्टेरल लेभेल आंना 457मोन बिराद हाइमोन दा डक्टरा आंखौहाय 150आवहाय थाजानो लुबैदों आरो कलेस्टेरलनि लेभेलखौ बिनि मुलि जाबाय थानांगोन आङो मास मोनथाम आरो ट्राइग्लिसाराइडआ 297मोन सिगाङो दा 234 जानानै दङ दाबो हाइआवनो दङ ट्राइग्लिसाराइड्सआ ओमफ्राय हिमग्ल'बिना माने थैया एसे खम बांद्राय खमबो नङा 11आवनो दङ ओरैनो नर्मेलावहाय 12 थानांगौ आरो ओमफ्राय बाखि थिगैनो दङ ओमफ्राय दा जि आंनि किडनिनि बेमार बे बेमारा पारमानेन्ट कियर जानो थाखाय किडनिनि बेमार जे नेफ्रटिक सिन्ड्रम ओमफ्राय आंनि गुबै बेमारा आइजिए नेफ्रपेथि जाय बेमारखौहाय किडनि बाय'प्सि खालामबासो मिथियो नोंनि किडनिनि एसे सेम्पोलखौहाय टेस्ट खालामबासो माइक्रस्कपआव नायब्लासो बे बेमारखौ हमनो हायो आंनि बेमारा आइजिए नेफ्रपेथि नोंथांमोननो फोरमायखादोंमोन आङो बे बेमारा मानो जायो होनब्ला बे बेमारनि सोमोन्दै मिथिनो एसे गोब्राब माने दाबो एक्जाक्ट बेखौहाय मिथिनो हायाखै मिथिनो मोन्दों होनोब्ला जेनेटिक डिसअर्डार बा नोंनि पेरेन्टसनि ग्रेन्ड पेरेन्टस बिनिफ्राय फैयो आरो बे बेमारा नाथाय आंनिया बेबायदिबो नङा आंनि फेमिलियावबो बेबायदि रावखौबो नुहुराखै ओमफ्राय बे बेमारा अट' इमिउन डिजिज माने हारसिंनो जाग्रा बेमार बे बेमारा माने आंनि इमिउन सिस्टेमानो बेखौहाय गाज्रि खालामो आरोना आंनि इमिउन सिस्टेमानो बे बेमारखौ जाहोदों आरो गाव हारसिङै माने किडनियाव जि नेफ्रन्स थायो बे नेफ्रन्सफोरा माने नोंनि प्रटिन ब्लाडफोरखौहाय पिउरिफाइ खालामो फिल्टार खालामो बे नेफ्रन्सफोरा आंखौहाय माने उल्थासो खामानि मावदों आरो मोजां बुस्थुखौ लाखिनो नागारै माने बियो बाहेरावसो हगार हरनाय बे उल्था खामानि मावदों आरो दा बे नेफ्रन्सफोरा थिग खामानि मावनो थाखाय बियो बोसोरसे नांगौ आरो बे नेफ्रन्सफोरा थिग खामानि मावनो थाखाय दाबो एसे मावगासिनो इमप्रुभ जागासिनो जेनेबा दा प्रटिना लिक जाथ'वाखै आरो ओमफ्राय दा पारमानेन्ट कियरनि थाखाय मिनिमाम बोसोरसे मुलि जानांगोन बिनि कर्सआ 1 to 3 years आरो जुदि आङो एसे मोजां जाथारबावोब्ला बियो कर्सआ 1 yearआवनो जोबगोन जुदि मोजां जायाब्ला बे एसे थांबावगोन बेबायदि आरो ओमफ्राय दा आङो हामबाय होननानै जुदि मुलिखौ स्टप खालामोब्ला बियो जाफिनगोन आरो जाफिनबाय रिलेप्स जाफिनबाय अब्ला बियो किडनिया माने डेमेज लाइनावहाय थांबावगोन आरो माने बियो जाफिनोब्ला बेनिखायनो दा मुलिखौ आङो स्टप खालामनो मोना पारमानेन्ट कियरनि थाखाय मिनिमाम 1 yearआ जाथारनांगोन बिनि बाराबो जानो हागौ दा 1 yearखौ जाग्रोब्लासो बेखौ मिथिगोन आरो बेखौहाय सिगांबो खोन्थाखादोंमोन नाथाय आङो एसे डाउटआवहाय थाबाय थानायखाय दा आरो एसे कनफार्मसिन जाबावबाय आरो ओमफ्राय डक्टरा मा कनफिउजन दङ बेखौहाय सोंनो होखायो आरो सोंनो होनायालाय ओमफ्राय नाथाय आंसो दावराव दंमोन जे इउरिनजोंबो प्रटिना लिकआ निल जाबाय ओमफ्राय
दा मानो मुलि जाबाय थानो गोनां आं दा जेबो फिदैनो दङ बेबायदि सानदोंमोन आरो आङो ओमफ्राय दा नाथाय बेयो पार्मानेन्ट किउरनि थाखाय बे बोसोरसेया जाथारनांगोन आरो नङाबा जाफिनगोन बे बेमारा बेबायदि ओमफ्राय बेनि मेडिसिननि साइड इफेक्टफोरा जाहैबाय बे मोखाङाव सिथर बेरनाय ओमफ्राय दा बडियावबो सिथर बेरदों सालमाइ बेरदों आरो ओमफ्राय नैबे साइड इफेक्टआ जाबाय आरो खावलाय देरनाय बेयो जाहैबाय ओमफ्राय नैबे अमनाकटिल मुलियानो बेनि साइड इफेक्ट जाहोयो आरो बेनो ओमफ्राय आरो बिराद स्वेटिं जाहोयो बिराद गोलोमहोयो ओमफ्राय बेखौहाय दा आङो 2 हाफ बे मोनसे मुलिखौनो 2 हाफ जानांगौ आरो ना मोननै टेब्लेट ओमफ्राय बे मोनसेखौ खावसे माबानानै जानांगौ आरो दा ओमफ्राय आङो बेखौहाय 15 आगष्टसिम जानांगोन बिनि उनावहाय बे एखे मुलिखौनो मोननै जानांगोन मोननै टेब्लेट जानांगोन ओमफ्राय बे मोननै टेब्लेटखौहाय 2 उइक्सनि थाखाय जानांगोन बिनि उनावहाय माने खमायलांबाय थागोन आरो ना टेब्लेटआ फार्स्टआव आङो दा 2 हाफ जादों बिनि उनावहाय सप्तानै मोननै टेब्लेट जानांगोन ओमफ्राय बिनि उनावहाय मोनसे हाफ जानांगोन बिनि उनाव मोनसे ओमफ्राय बिनि उनावहाय हाफ बेबायदि जाहैनांगोन आरो आङो होमबाना माने एसे नर्मेलावहाय थांबाय आरो मुलिया दा हाइ पावारावहाय दङ दाबो मोननै खावसे जानांगौ दाबो मुलिखौहाय 15 आगष्टसिम जानांगौ आङो बे मुलिखौहाय माने 2 हाफ खरि आरो होमबाना बे सालमाइफोराबो माने खमायलांगोन ओमफ्राय दा जाथ'बाय थागोन आरो ओमफ्राय थेवबो बे साइड इफेक्टखौहाय खोमोरनो थाखाय माबानाव स्किन डक्टरनोबो देखायनो होदोंमोन सारा देखायदोंमोनबो नाथाय जेबो खाथियाखै ओमफ्राय दा गावनो मोनसे लसन हरदों आरो बे डक्टरानो किडनिनि डक्टरानो मोनसे लसन हरदों बे लसनजों एसे खारनाय बायदि मोनदों आङो मोननायालाय ओमफ्राय दा नायनोसै साननैल' जादों फुननायाबो ओमफ्राय बेनो आरो लोगोफोर बेमारनि आपडेट महरै दा आङो गासिखौबो खालामनो हायो मुलिखौल' जाबाय थानांगौ आरो नै रिपर्टफोरा बिराद गोलोमबायदां दसे फांखानि नै लोगोफोर दा आंना आंनि देहायावहाय दा प्रटिनाबो माबायानो दङ माने नर्मेलैनो दङ दा प्रटिना ओमफ्राय थेवबाबो एसे जानायजों इमप्रुभ जागोन आरो बियो प्रटिना दा आंना प्रटिना आंनि देहायावहाय 6.9 दङ ओरैनो थानांगौ 6.4निफ्राय 8.3सिम थानांगौ आरो होमबाना एसे हेल्दि जासिगोन आरो ना मानसिया ओमफ्राय दा ग्ल'बुलिना एसे खम दं आरो नर्मेल रेन्जनि एसे खम दङ 2.6 बियो थानांगौ 2.9निफ्राय 3.7सिम आरो बेफोरो जानायजों इमप्रुभ जागोन आंनि क्रिटिनाइनखौ सोंबाय थायो मानसिफोरा आंनि क्रिटिनाइना 0.63 आंना क्रिटिनाइन लेभेला दा नर्मेलैनो दंथ'यो माने आंना किडनिया डेमेज जाथ'वाखै डेमेज जानायनि लाइनावसो थांदोंमोन ओमफ्राय जुदि क्रिटिनाइना बारायो होमबाथ' किडनि डेमेजखौनो होनजागोन दा किडनिया आंना डेमेज जाथ'वाखै जुदि बे बेमारखौ फाहामना लायाबासो बे नेफ्रन्सफोरा आंनि किडनिखौहाय डेमेज खालामगोन बेबायदि आरो इउरिनजों प्रटिन लिक जानाया दा निल दङ नै फैयासै आरोना प्रटिना इउरिनजोंहाय लिक जायासै ओमफ्राय दा आं बेखौ मास मोनसेनि उनावहाय इउरिन टेस्ट खालामबाय थानांगौ आरोना इउरिनजों ब्लाड फैदों नामा इउरिनजों प्रटिन फैदों नामा बेखौ चेक खालामबाय थानांगौ आरोना नियार बाइ मेडिकेल स्ट'रावनो बेखौ खालामनो हायो डक्टरनाव थांनायनि गोनांथि गैला आरोना ओमफ्राय नै आल्ट्रासाउन्डबो खालामदोंमोन आल्ट्रासाउन्डआवबो दा नर्मेलानो फैबाय जेबो गैया सिगांनि आल्ट्रासाउन्ड खालामनायाव फैदोंमोन किडनियाव दै जमा जानाय बेबायदि फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा नर्मेलसै ओमफ्राय लोगोफोर बेनो नोंथांमोननिसिम आंनि आपडेट महरै दा आङो मोजाङैनो दंथ'यो जेरावबो थांनो मानो बारनो बुरनो गासिखौबो हायो होनजायो आरोना होमबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसैना आं बिराद गरम मोनबाय दा आंखौ चेकआपआव लेंहरफिनदों मास मोनथामनि उनावहाय अक्ट'बर 2आवहाय लेंहरफिनदों आरोना उनावहाय लोगो मोनफिननोसै आरोना होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय